बे फार्स्ट स्टेपाव बे मन्दप बानायनाय मोनथाम औवानि बानायबाय स्टाइलाव बे मोनथाम स्टाइलाव बानायो बे मन्दपखौ मोननै स्टाइला बेलेग स्टाइलाव बानायदों गेजेरनि मडेल बे फार्स्ट स्टेपनि बानायनाय नैबे जाहैबाय सेकेन्ड स्टेपाव नै पेपार लेखा सिथाबबाय पेपार लेखा सिथाबनानै रेडि बानायबाय नोंथांमोना नुनो हागोन नै नायनानै ला नोंथांमोनाबो बेबायदि मडेलै हाबा खुंनो हागोन जोंनि बे गलाघाट डिस्ट्रिक्टआव बेबायदिनो हाबा खुङो बेबायदि मडेलै बानायनानै हाबा खुंनाय जायो नोंथांमोना नुनो हागोन नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै नैबे जाहैबाय सेकेन्ड स्टेपाव पेपारखौ सिथाबजोबना लानानै गोरा दसे रानहोबाय रानहोखांनायनि उनाव सफैसिगोनलाय 3 नाम्बार स्टेप नैबे जाहैबाय थार्ड नाम्बार स्टेपाव कमप्लिट जाबाय दाना नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ थुखैनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो हाबा जाग्राहाय मोनदों नोंसाला सिबिंखौ होदोलाय फोजोबलाय नङाना आंना भिडिअ खालामनांगौ हाबा मानोथो भिडिअ खालामाखै एसे सोंलाय ओरैनोबो बारा होनाङा बे washing powder Nirma yang gula एसेल' होबाबो जायो बुजोबलाय नङा बेखौ लुखांनानै गसं भारत गसं दै मोजां लायनांगौमोन दैखौ मोनसे दै मोजां लायलाय होगोन बे ओं बेबो खारासिनो Ini kita